हिसाबै जेम्स सारानो गां दंखायो राजा बादि जानानै आरो दिनै बियो सासे फरेस्टनि 14 दुवाराव फेरेंगिया EM जानानै थांबाय थांनानै दा बे निसिमाव थांबाय दा बे 14 दुवारावहाय जोंनि नैबे गोबोरखि ओनसोलावहाय माखासे खालबार माखासे सेन्ड ग्रेभेल माखासे फायखोना होलांनो होननानै जोंनि बे गोबोरखि फोथारावनो स्वयं गावनि खुगाजोंनो बुंनानै थांदोंमोन दिनै बियो जोंनि गोबोरखि ओनसोलाव सफैबाय बा जाफुंजोबबाय नामा खामानिया बेथ' बहुत मिनिथाव आरो लाजिथावना बाथ्रासो बिराद इजि थगायनो गोरोंथार ओरैबायदि डेन्जारखा बिनि गासिबो बुंनाय बाथ्राफ्रा दिनै सरखारा बायलांबाय मथा मथि जों दा बयबो मिथिबाय माने बिनि गासिबो बुंनाय बाथ्रा फल्स आरोखि बेखार दा नोङो बे बाथ्राखौ नोङो सोंबाय धन्यबाद नोंथांनिसिम हामबायग्रोनाय थाबाय दा जोंनि सिगाङाव बेयो फैनानै बुंदोंमोन नैबे दालांखौबो नायलायनाय जादों बेखौबो हरगोन आरो लोगोसे ग्रेभेल आरो बै समनि खोथा आंखौ देरहाहोयोब्ला गामि सिंनिफ्रायनो आङो लामाखौ बानायग्रोनाय जागोन दा जोङो दिनैहाय नुबाय बिथाङा जबान खानाय बायदि मोनसेबो खामानिखौ मावफुङाखै दालाङाबो गैया बायफ्रु लांजोबबाय जों ओरैनो थाबायगासिनो दं आरो दैया देरना दं हनै सोमलायलायो आरो दिनैहाय विंगार गंसे हरनायनि खोथामोन बेबो गैया आरो ओरैहाय नोङो हनै दैमोन बेबो खुनुरुखुम लोंजाखाया बेबायदि आरोखि दा बेबायदिनो लामा सामा हरनायाथ' गोजान खोथा दा बेबायदि बिराद मोजां बियो जोंखौ थगायनानै गालांदों आरोखि आरो बिनि गेजेराव मा जाबावबाय हा हु होनायनि खोथा बेखौबो एसे सोनायसां खिन्थु आं बे गोबोरनि लिडारफोरखौ आं राया आरोखि बहुद खस्थ' खालामनानै बे गाव सिमान जानाय गाव जबान होनाय खोथाखौनो लानानै जोंनि बे गोबोर एरियानि दैदेनगिरिफ्राबो जोबोद खस्थ' खालामदोंमोन अफिस आदालतफ्राव थांबाय थादोंमोन खस्थ' मस्थ' जों फैसा खांलायनानैब्लाबो जों खामानि मावबोदोंमोन नाथाय आं बे समाव आं बुंनो थाङाखै सोरबाया जाबाय माबाय बे फैसाखौ रावबो जायाखै थांलाय फैलाय खरसायावनो बे थांखाबाय थांब्लाबो मोजां रोखोम रायलायहरा खयेकबार आंबो थांफानाय जादों फंसेल' बाथ्रा रायलायो मानो फैदोंमोन सारजों बे हानि बिसय लामानि बिसय फैदोंमोन बेयो होनबा बे समाव बुङो नोंसोर मिलायना मिलायाखै जोङो मिलायबाय होनब्लाबो होनबा गाहाम फैफिनदो आरो अखानायै थांबा आरो बेनो ओरैनो सरकारा बायलांबाय आरोखि दा बेबायदि जोंखौ थगायदों गावजों गाव बहुद जोङो बे लामा सामा दालां दंग' बायदिसिना दै मोननांगौनि थाखायनो हा हु मोननांगौ होननानै जों नांलाय खमलायबो जालांबाय बेबायदि जोंखौ इलिगेल खालामना गालांदों आरो थाङै थुङै मा जाबाय हा होनांगौनि बेलायाव लामा होनांगौनि बेलायाव दंग' होनांगौनि बेलायाव विंगार हरनो होननानै खोथा होनायाव दै लोंग्रा बायदिसिना बानायना होगोन होननानै खोथा होलांनायाव आरो नोङो हनै फायखाना बानायनानै होलांगोन होननानै खोथा होनायाव बे गोबोर एरियायाव थाङै थुङै बे अयलेपसो गावना गालांबाय बे आरोखि बिनि गासिबो खामानि मावनाया बेबायदिसो उल्था बेबायदि जोंखौ फासायनानैसो गालांबाय आरोखि दा बिनि मावनाया बेबायदिसो ओंखारबाय लास्टआव एन्सारा बे दा बे 14 दुवारखौ नागारलांनानै 16 निसिमा ओनसोलाव फेरेंगिया थांबाय दा निसिमा ओनसोलनि मानसिफोरखौ मा बुंहरनो सानो दा बेनो निसिमा ओनसोलनि मानसिफोरखौबो आं बेखौनो बुंहरो बिथांमोना बुजिनांगोन दिनैहाय फेरेंगिया नों जोंनि नैबे 14 नं समस्थियावहाय बै समाव देरहानानै 5 बोसोर बियो सरखार सालायलांबाय दा बियो मा मावलांखो मा मावलाङाखै बिथांमोनानो नुखाबाय आरो बेनि गेजेरजों आं दहायनो फोरमायखाबाय एसे आगोलाव दा नैबे खोथाखौ लानानै बिथांमोना बुजिनांगोन बिथांमोना मिथिनांगोन जे जा फेरेंगा बिथाङा जि खोथाफोरखौ जबानफोरखौ होयो बे जबान बे खोथा मथे बे मावफुङा बेखौ बिथांमोना मिथिनांगोन बे हिसाबै बिथांमोनाबो आसा दाख्लामथों आरोखि आं बे नोंथांनि चेनेलनि गेजेरजों मिथिहरबाय बिथाङा बुंनो हागौ हजोंबो लामा होगोन दालां होगोन दंग' होगोन न' होगोन माबा होगोन हा होगोन होननानै खिन्थु बे नंखाया मिसाखा खाथां क्लियार बिथांमोना फोथायाबा जोंनि गोबोराव फैनानै खबर लाफै जों लामाखौ दिन्थिजोबनो हागौ आरो बेबायदि आरोखि दा बेनिखायनो हजोंनाबो बुजिनांगोन बेखौ जोङो देरहाहरोब्ला बियो बेसेबां जोंखौ खैफोदाव गोबोरखौ गालांनाय बायदि गोबोरखौ खालामनाय बायदि खालामगोन बेखौ बिथांमोना बुजिनांगोन बेनिखायनो आं खावलायो हजोंनि 16 नं निसिमानि रायजो राजा बिथांमोनखौ
दिनैनि नोंथांनि इउटुब चेनेलनि गेजेरजों बिथांमोना बे बाथ्राखौ बुजिनांगोन जायनो होयोब्ला जों भटखौ होयोब्ला जों सोरखौ देरहायोब्ला जोंनि गासैबो निसिमा ओनसोलानो सुबिदा जागोन बेखौ बिथांमोना बुजिनो हानांगोन आरो दिनै जिहेतु बिथांमोना गासैबो नांगौ रोखोमनि फेसिलिटिखौनो बारग' जोंनि हाग्रामा सरखार बिथांनि गेजेरजों बाद बाखि माखासेखौ मोननो हाखाबाय आरो एसेखिनिल' दंसै बेखौबो हाग्रामाया सरखाराव फैबा मावनो हाखागोन क्लियार जायनि खारनाव ओजोंहाय निसिमा 16 नङाव जोंहा केन्डिडेट हिसाबै जेम्स सारानो गां दंखायो राजाबादि जानानै आरो दिनै बियो सासे फरेस्ट मिनिस्टार जानो थांगासिनो दं बेखौ हरजोंनि रायजो राजाफ्रा नुनांगोन बेखौ नुनानै सोरखौबा बेयाव सिट होनो सानोबाथ' बे बिथांमोननि गोरोन्थिखा आरो आं दहाय एसे आगोलाव फोरमायलांखाबाय बेखौ देरहाहोनाय माने गावनि गासैबो मोननांगौ अधिकारि गावसिनि जालांनांगौ माखासे मोजां जे मा होनना बुङो मोनसे परिबेस बेखौ गासिबो खोमाना लाजोबनाय जागोन आरोखि दा बे खोथाया थेंक इउ गोजोननाय थाबाय सार